फटबटजरा बिजेपि मण्डलनि बानजायनायाव काजिगावनि नब्लाङाव गिदिर जयनिं हाबाफारि खुंदों। कक्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि नब्लाङाव फटबटजरा भारतीय जनता पार्टी मण्डलनि बानजायनायाव काजिगावनि नब्लाङाव गिदिर जयनिं हाबाफारि खुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बिजेपि नेशनेल काउन्सिलनि सोद्रोमा बनेन्द्र कुमार मुसाहारि बिथाङा बाहागो लायो आरो फटबटजरा मण्डल आफादनि आफादगिरि कन्टेश्वर राभाजों लोगोसे गोबां फटबटजरा मण्डलनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे जयनिं हाबाफारियावनो गासै 350निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय आरो गुबुन गुबुन गामिनिफ्रायबो आखाइ हमफैनाय एबा बिजेपि दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोननाय जादों। नुनो मोननाय बायदिब्ला 350नि गेजेराव बिबानाव थानाय पलासिगुरि बिपिएफ प्राइमारिनि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि प्रतिका सांमा आरो फटबटजरा आइटि सेलनि बिपिएफनि नाजिर हुसेन आरो एक्स एनडिएफबिनि अश्विनी कुमार ब्रह्म आरो एक्स गामि गोरा उमाकान्त ब्रह्म आरो गोबां बिजेपि नेशनेल काउन्सिल सोद्रोमा बनेन्द्र कुमार मुसाहारि आरो बिजेपिआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। दाथ' बिटिआर इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैबाय नालाय दा बयबो गावबा गाव दलखौ एसे मोजाङै शक्तिशालि खालामनो थाखाय जाय जेरै रोंगौ एरै खामानिखौ मावगासिनो दं। दा जोंनाबो फटबटजरा मण्डला फटबटजरा एमसिएलए समस्तियाव थांनाय 2019नि इलेक्शनाव 20नि इलेक्शनावहाय केन्डिडेट होनो हायाखैमोन। बेवहाय माने बिजेपिनि शक्तिया सेरखम गैयामोन। बेनिफ्राय आंबो टकन बिपिएफआवसो दंमोन। ओमफ्राय आंबो बिजेपिआव हाबनायनि उनावहाय लासै लासै दा ओरैबायदि पजिसनाव जोंहा सफैबाय दा जोङो माने बेवहाय केन्डिडेट होनायल' नङा जाने देरहानाय पजिसनसिम लांनो थाखाय जोंनि दला दा बेखिनि माने गोहोखौ मोनबाय आरो जेरेखम जोंना बावैसो जेनाखि मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय जादोंमोन बे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायाव जोंना फटबटजरा मण्डलावनो 23,000 मेम्बारशिप जोंहा ड्राइभ खालामनाय जादों। 23,000 मेम्बारशिप माने मा जोंनि आखायाव दा 23,000 जोंजों भटार दं। मोनफा मोननै दिग जानाया बे आलादा खोथा। गतिके बे फारसे नायनानै जों बेखौ स्पष्ट बुंनो हायो जे जोंना खुब शक्तिशालि भाबै जों बानायनो हाबाय। दिनैहाय जेनाखि 364 दिनैहाय गोदानै जगदान जादों बेनि बिथोराव माखासे इउपिपिएलनि दं माखासे बिपिएफनिफ्राय जाय माने रिजाइन होनानै फैनाय बिथांमोन दं। दाथ' आरो जेरेखम जोंना बिजेपिनिफ्रायबो इउपिपिएलआव जगदान जादों बिजेपिनिफ्रायबो बिपिएफआव एसे एनै थाङाखै नङा थांदों। इलेक्शन खाथियावथ' बिदि थांलाय फैलाया जाबाय थागोन। दा मोजां मोनदों जे खुब एसे गोरों सानसुमै व्यक्तिफ्रानो दिनैहाय जइन जादों। जेन'बा दाखालिसो सेन्ट्रेल बिएसइउनि सेक्रेटारि बिरखोदाव नार्जारि बिथाङा जइन जादों। बेहाय जों खुब मोजां मोनदों। दिनैबो बिथाङा स्पिच लाखिदों। आं बिथांनि स्पिचखौ दिनैसो प्रथम खोनादों। दा खुब मोजां मोनदों आरोखि। गतिके बिथांमोन बादि सानसुमै बा साननो हनो गोरों व्यक्तिफ्रा दा जोंनि दलाव हाबफैबाय। डेफिनेटलि जोंनि दलनिफ्राय जायखि केन्डिडेट जाया मानो देरहागोन होननानै आं मिजिंथियो। दानि कम्पानिनि खोथाखौथ' मा बुंबावनो बेथ' बिराद गिदिर इस्यु जानानै थांबाय। दा थाङै थुङै बेखौसो नुनाय जादों रुलिं पार्टि भार्सास बिर'धि पार्टि थिग बिदिसो नुनाय जादों आरोखि। खिन्थु बाथ्राया बे नङा आसलते बे ओनसोलनि फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 ओनसोलनि रायजो राजाफ्रा आगोलनिफ्रायनो बेहाय बेखौ जोंनो नाङा बे जायोबा जोंहा बहुद खथि जागोन बे धरननि बाथ्राखौ आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों। खिन्थु बासबारि ओनसोलनि गोबां गामिफ्रा होनदों जे खालि फाग्लिजरानि बाथ्राखौल' लायोबा थिग जानाय नङा। गतिके माखासेया बे जिनिसखौ जाजानायखौबो लुबैदोंमोन। दा बे थाङै थुङै दिनैसिमाव मोनसे मोजां डेभेलपमेन्ट फैदों। जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला प्रशासन माने डिसि आरो लोगोआव एसपि आरो आदानि ग्रुपनि जाय खामानि मावगोन बे इपिडिसिएलनि सिभिल एसडिअ सार्कल अफिसार आरो जोंनि बासबारिनि एसे एनै जायनाखि साननो हनो गोरों व्यक्ति
बिसोरखौ लिंहरनानै मोनसे आल'सना खालामदों। बेहाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया गासिबो दंजोबो। दा दिनैनि आल'सनायाव आंबो दं हिसाबै आं मोजां मोनदों जे आसलते पजिशना मा, बेनि दारै बे गामिनि रायजो राजाफ्रा खथि जागोन ना बे रायजोनि रायजो राजा बेखौ जाहोमारा, दा बेफोरनि सर्ट जमिन तदन्त खालामनो थाखाय आबसुखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों। नोंथांमोना एसे ओनसोलनि रायजोफोरजों थांनानै मा लुबैदों रायजोफ्रा बेफोरखौ एसे मोजाङै रायलाय। खुलुमबाय। आङो गिबियाव गुबुन दलाव गैयामोन, आङो दासो गोदान पलिटिक्सआव आगान होनाया। थारमाने दाथ' ससियेल मिडियानि जुग, जेरावबो नुयो जोङो सारा भारतबर्षखौ नुयो। जोंनि नरेन्द्र मदि सारा जोंनि भारतबर्षखौ बा जोंनि देशखौ जेरेखम दैदेनलांगासिनो दं, बुहुत मोजाङानो दैदेनदों। बेनिखायनो आङो भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै दिनैहाय गिबि खेबनि थाखाय आङो पलिटिक्सआव आगान होबाय आरो। जों गासै साब्रैसो दङ, बिसोरबो गोदान आंजोंनो लोगो। जोङो माखासे स्टेजाव माने स्टुडेन्ट लाइफआव दंमोन नालाय, बिनिफ्राय फिसा फिसौ ओरैनो बिजनेस स्टार्ट खालामबायमोन। बिनि उनावहाय मानसियाथ' थांनानै थानो पलिटिक्सबो नांगौ नालाय, एसे माने खौसेयासो बोलो नालाय। जोङो बुहुमाव थांनानै थानोबा खौसेथिजोंसो थांनानै थायो नालाय, बेनिखायनो जोङो दा BJP आव आगान होफैबाय आरो।